বছৰৰ কাকা ঋষিকাকে সম্পাতুন লাল পিয়ানুয়া লাল পিয়ামুয়া না বকে खुलुमबाय खा दिनै बुफा बसा गोनैनो बुथारमान न दैबे आं किसा कक सानाय बसानि उमर संजाखा मिजु कबाय साखा कम सम पाथुमि साखा बसानि बोमुं संजाखा एमएस माल समाफु सिगां बैया रियां बैया बुरो बैयां पाइहा सिनि बरग सिगाङावबो सक मालिया मेजौआवबो सक मालिया रियाङावबो सक मालिया ब जागा सकाना उ पसु फानो सें जोङो जत्त बुरु बसंनां हया उ बु सामा बु थामानि काइसा चां होना हेसि मेजौबो सय समालिया रियांबो समालिया बुरोबो समालिया पसु सासि याग्लायजा नायदे निजेनि बासा निजेनि कक न पगयसि दिनै बर'नि कक बायसि बोमुं फारसिनाय सिगां कक बायसि बोमुं फारनाय मेजौ कक बाय बोमुं फारनाय बर'नि कक बायबो साइ दंगासिनाय पाल थाक जाक फरंखेनो सोबा तिप्रा सानो सुबाव सानो पाल थाक साक फरखे तिप्रा सानो हेल सानो अमताय बर'ग्र सामुसोबो जे बनि बोहैनो सामुसोबो एमएस नि बोहैनो फांसि दे नाय नोंले फांसि नाता नाय देसि डाइरेक्ट हाकर को थां पदेसि दिनै बोसानो बाहायके बबुथारखा दिनै नो साइनि डाइरेक्ट हाकर मा फनायसि फांसि बा ताबो डाइरेक्ट से थां हाकर पदेसि ब्राब जारय शास्ति रगरा देसि आं जब तनो कसर मुसोबो ओ पारा बरग रगनो कथां हाकर मा फनायसि सिका बुंसगलिया रियां बुंसलिया बरो बुंसगलिया बोमुं रक्सि सिकानि सिंसु मेजोनि सिंसु दै गथौआबो सक मालिया तांसने कनै जाराबो सक मालिया हमा हाइजा बो जागा सकना जिनि ताखुक सक वान सक बायग्रादि पालथागो ममतर न खना बिते जब तो आं रियां न होय हासि दाका कक खनाय नेदि ब्रने कक किसा तांसने सिगां अदे ब्रु अदे हारक सिंसु हाने बाङै सनि हावासि निजेनि टाइटेल निजेनि जाति न पगयसि बैनि टाइटेल नसि सय दंबायसु सिनि बरग्र लालमाल समाफु एमएस लालमाल समा दे ह दाइसु र दं लियाना दे टाइम सय केबो साजोंनि बुंग्रा द मेजुक अदे र सिंसिबु इनके इंटरव्यू नाजाक मासि बुमा कुम सम्पाथुनि साइदसु 13 बছर ता कौ बरक्सा सिमालिया चिनि तिप्रा सब मेजुराम तंनाय रियांग र सिकामु सक समलिया तिप्राव सक समलिया yang बिया दाराको जाफांथों অমত্তমা বুফা জানুয়ার দে বা বরং মুনিশ্বরে বাহাইকে শাস্তি মা বাহাইকে বুথার জাখা উব সারাপ কনৈর পারা বরক প্লিজ নির পুলিশ তার হদি বসা বাহাইকে মাথৈ সেম বতে বনসাই দর পুখে কথাং হাকর मा फनायसि अमते बरक बुफा खासिया रङ জানুয়ার साइयाग्लायजा दै मोंसैया सिनिति प्रहाव निजेनो बोहैनो बुथालायसिनाय बैनिबो साइबेति खालायसिनाय बैनि मानै खावलायसिनाय ड्राग्स जालायसिनाय काहा लादाक सोरोंमोन किरिखा सालफायु साल बात करलिया थैलायबो खगलायबो ड्राग्स जालायबो बैनिबो साइबेति खालायबो
त्रिपुरा न्यूज तै करी खेदे है दे सरंजानाय तै करी खेदे हानि बांगै प्लीज ओ पारानि बर' ना कसर बसा बाहाय के मा थैखे बुफानोबो बनि गुन डाबल सास्ति मारो ना हैसि नोङो सो बिखरा नसानो बोहैनो माइसा रमालिया केबा बैसराय मैया गोबां मान दङ पुसिरमाबो बैनो रय हमा खामो असखे माथा खराब गियान करो नों सो पफु नि बाङैनो दिनि अमते हायके दिनि नि नखुङा सफायबायसि जानवर फान गियान दंगो वाइसि पशु पक्षी सानो पशु पक्षी निजेनि बुतुय निजेनि बसारावनो सियारै दङ हैसि नोंखेनो आं पालथा असखे ताहसनाय एन्थेल गियान करै हा निजेनिबो सानो सासि बुथार मासिबो तागले तमा सनि हाखाता बतं मुंखाता आं तमाय सानाय सावै आं नों सान नङो ताहसनाय बुजक माया असखे जलै फाइबो ओ कग्रनो खानावै मासा सासिया खरकसा सासिया गनै बोहैबाय दैमासा नक दंमानि समय माजाक मानि के बोहैबो थैसिनाय खरक ब्रैसि थैसिनाय हैसि हानि बांगै ओ पारा बरक र प्लिज पुलिस अतारहादि गोथां हाकर फवै माबुथारनाय हायासरा दै सिनि त्रिपुरा हाव सिनि त्रिपुरा सारक सोरंमान करै हैसि यागलाय हा असके सिका सालफायुय माजाक दङ असके हैसांनै बैनि बोहैबाय दिखालायमानि निजेनो बोहैनो बुथालायसिनाय निजेनो बोसानो बुथालायसिनाय दै सोरंमानि करिखा उसुं सारसिनि त्रिपुरा हाव दै सोरंमानि करिखा सोबानसाय सोबा हाया खायमाखौ सोबानसाय सोबा रेकर्ड खायमाखौ बनोसि जों नायलाय दंसि सोरंमान दिगि दै थांलिया हानि बागै जतनो आं ओ पारा बरक ना कसार मुसुगु लोको बरक ना कसार मुसुगु पुलिस अतारहदि पुलिस र माने दगलेर याव फैने निजेनि बसानो बुथारैसि जेल थांसिनायखौ मो जागा सक हानि बांगै गोथां हाकर माफानाय पुलिस बालास्ता सादेहायसि पुलिस र रिपोर्टार दि डायरेक्ट सुबा खायसि अमताय गियान करी पसुरना मुफु बसारना मुफु रना दके नरो बो जागा जागा ने आं बायतिरं द आनि कक बैदे दाला दे कमेन्ट बक्स सेवन तापक दि अमताय घाटी इंसान पसुनो आं मान रखा दे आं वाले ता खाजनाय के सखे गियान करी उसुं सारो आसायुय नो तमा लाम खायसि उसुं सारो फायुय बोहैनावै बसामावै तमांखा तंथौमानि परै के सारमालि हायदे मुफु गाडा तंथौमानि सिनं थौयै सारमालिया खारमालिया बै गोबां मास रायमाया दंगो बसानि बाङै लेंलायबै हस्पिटालाव रां गोबां मा खिबिबै नायजागै डक्टर व नों पुसिनाय दे होमबा नों खायसा सोंगै रय हमानाब्ले नों सारमाया खारमाया अंके बुथारा नांखा असखे नों मपाय न थै आसाखे नों माबखाया असखे गियान करी इस्टिखने पहुवान समनि दाको हामबाय आनि कगनो खुलुमबै आरो मुथाखा नरो कहा करे टुंडी